Berainw! Sanjata! Oh God, yaar. Hey guys, welcome back to my YouTube channel. To look for the thangna Gwrbw to is summer vacation is a moza look lana fanjarna. To look for Muchibatra and maybe Zagua Tini Busser Siga will look for ang first block start on door Nato Dini Bizak and I say emotion Buzadar Naman first time look for block boy than Beza look for 90. Look for a night. Beza look for Paniria, Nadimakusini, I don't know. To look for Thangna by the way. Khungur na toy look for enjoy kana venze to let's go roni chadeng zengha ara khangkhra orzagra zengni ani kolgate phungasin zengnia mai bukhro demne bu no ban ga ha khonchile khasi khamse sala na ang bidi do abe video onkharla 1000 subscriber jagasino 1k jasigit bitangabe joldi search khalamdo sunil ma boro na bosundarimen boro sangnia sunil boro search khalam youtube थांनानै subscribe खालामना फैदो जोंनि आरोना दाइजों थांगासिनो भैरबकुन्द ओके थ' ओमफ्राय इयाव दिनै उदालगुरि लेजेन्ड जोंनिया भाइया नेगासिनो जोंखौ ओके फैदो लोगोफोर नैबेनि जाबाय नै उदालगुरि टाउन आरोना नै पुलिस दोङो नै थ' लोगोफोर जाय नोंथांमोना जाय उदालगुरि टाउनखौ नुवाखै थ' आंनि भिडिअनि जोहैजों नायना लाबानो जाबाय थ' नैबे जाबाय उदालगुरि टाउननि निउ लुक्स आरोना थ' 4 लेन दायो बानायगासिनो आरोना थांलाय फैलाय आरोना खिन्थु गारियानो गैया आरोना उफाय गैया थ' फिउचारनि थाखाय जाखाबाय आरोना थ' नै लोगोफोर बहुत डेभलप जाबाय दै गोदो बिदि नङामोन आरोना थ' दायो बिदि जाबाय दा दिनै लोगोफोर उदालगुरि टाउन बे उदालगुरि टाउन जोंनिया फाइनालि सार्कल लोगो मोनबाय नै Yeah, today is the Gwrbw heaven on the earth. Look for me, and friendly. Look for the army for practice. Some was in Yarna. To present could ticket book last year. Naman who shall answer Naman not get me an Angushne. There na YouTuber clack and under not of it. Thank you so much. Adanis Marna to look for me. I don't know Muzan Bill and Cherna. Ogolfodaizing nei ise जानायनि थाखाय जों नै अमाफोर लानाय दारना फ्रायनि बे जागायानो जाबाय लोगोफोर अरुणाचल आरोना टनिनिफ्राय अरुणाचल स्टार्ट जायो थ' पुरा बर्डार आरोना अरुणाचलनि खाथियावनो अरुणाचला बेनजी अच्छा से बोलना आप लोग के अरुणाचली भाषा में आई लव यू को क्या बोलता है मतलब हम लड़की पता नहीं क्या अभी सोच रहे मतलब अरुणाचल में तो आई लव यू को क्या बोलेंगे हम for video ni गेजेरावनो नोंथांमोननो मोनसे एपनि सोमोन्दै बुंनायदो थ' बेनि मुङा जाबाय लोगोफोर 1x bid आरोना जुदि नोंथाङा गेमखौ प्रेडिक्ट आरो विन एबा माने पुरा केसै लोगोफोर फैसा खामायनो लुगैदोंबा बे मोनसे लोगोफोर बहुत बुरि एप आरोना थ' नोंथाङा गिबियावनो डिसक्रिपसन थानाय लिंकआव थानानै नोंथाङा गेमखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय आरोना जुदि बे एपआव नोंथाङा माने फार्स्ट खेबनि थाखाय रेजिस्टार खालामबा नोंथाङा 100% केसबेक मोनगोन आरोना जायखौ रावबो एपआ होआ आरोना ओमफ्राय नोंथाङा बे अफारखौ लानो थाखाय नोंथाङा 75 टाका नोंथाङा डिप'जिट खालामनांगोन आरोना maximum 8000 टाका नोंथाङा डिप'जिट खालामनानै नोंथाङा माने 100% केसबेक लानो हागोन आरोना सिङाव थानाय स्पट अपसनखौ सेलेक्ट खालामनानै बेयाव आंनि माने प्रम' क'डखौ होयोबा नोंथाङा आरो एक्सट्रा 30% बोनास फ्रि मोनबावगोन आरोना गासैखौ मिलायना 130% केसबेक बेयाव गोबां गुबुन रोखोमनि गेम दङ आरोना जेरैबायदि क्रिकेट फुटबल हकि गोबां रोखोमनि गेम दङ आरोना जेराव नोंथाङा प्रेडिक्ट खालामनानै गेमखौ माने आर्निं खालामनो हायो आरोना डाउनलड खालामबानो जाबाय डिसक्रिपसनाव दङ लोगोफोर लिंक ओमफ्राय बेनि माने नोंथाङा जितुनाय फैसाखौ नोंथाङा पेटिएम इउपिआइ गुगल पे गासिबो नोंथाङा माने उइथड्र खालामनो हागोन आरोना ओमफ्राय एक्सट्रा बोनास मोननो थाखाय लोगोफोर नोंथाङा आंनि प्रम' क'डखौ इउज खालामबानो जाबाय नैबेनो जाबाय भैरबकुन्दनि फेमास ब्रिज नै लोगोफोर ओरैबायदि समायना जाना दोङो ना बोथोरा ओमफ्राय नै लोगोफोरा ओमफ्राय सोर लोगोफोर भैरबकुन्द फैफेरबाय कमेन्टआव खालामबानो जाबाय दे ओमफ्राय नैफोराव निउ इयार टाइमाव ओरैबायदि मानसि जायो लोगोफोर नै दाबायदियाव फैनानै बेस आरोना थ' सोर भैरबकुन्द फैफेरदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय भैरबकुन्द वाव लोगोफोर दाबायदियाव फै नेचारनि मेन भिउखौ नायनो वादोफोर दाबायदियाव फै आरोना आगस्ट बिदि जुन आगस्ट आरोना जुलाइ आगस्टआव बे जाबाय माउन्टेन मथले ओइ हाजो थिखिनि बेनो जोंनिफ्राय नुहुरो बेखौ ओमफ्राय नैजा जाबाय अरुणाचल बेजा जाबाय भुटान ओमफ्राय नैबे जाबाय आसाम मोनथाम जायगानि बर्डार बे लोगोफोरनिबो भैरबकुन्द आरोना लोगोफोर दायो जोङो एसे बेरायनोसै आरोना एसे जायगा नायबोनोसै लोगोफोर दायो आंनाव सफैबाय दे ओमफ्राय लोगोफोर आङो माने भिडिअ बनायनो हायासै आरोना माने आंनि मबाइलनि बेटारिया जोब्बाय माने मोननैसो प्रब्लेम जाबाय आरोना थ' बेनिखाय भिडिअ बनायनो हायासै लोगोफोर हा लोगोफोर मोननैसो निउस आपडेटनि गेजेरजों दिनैनि भिडिअखौ आं फोजोबनो सानबाय आरोना थ' लोगोफोर बेफोर निउस आपडेटआनो जाबाय लोगोफोर आंनि निउस लानाया बहुत लेटबो जाखाबाय थ' बेनि थाखाय सरि ओमफ्राय आङो बहुत लोगोफोर बिजि आरोना माने लोगोफोर लाइफआव बहुत प्रब्लेम सोलिगासिनो खिन्थु आं नोंथांमोननो देखायाखै आरोना बुङाखै खिन्थु लोगोफोर बुंनाबोलाय मा जानो नङा होमबा ओमफ्राय जुदि लोगोफोर प्रब्लेमा आउट अफ कन्ट्रल जायो होमबा नोंथांमोननो आङो बुंनो नां जागोन आरोना थ' लोगोफोर
सिनसियार जादों आरो ना आनसिनसियारनि थाखायनो गोबां मानसि दासान्दि जिउ गोमागासिनो जेरैबायदि सरलपारायाव दाखालि मैयाना दाखालि आरो ना सासे माने दुगैनायावनो माने सासे मानसि बुखारलांनानै थैबाय आरो ना माने एसामिसमोन आरो ना थ' लोगोफोर माने बिदि पिकनिक स्पटफ्राव बियार सियार लोंहोनानै माने बहुत माने गरम जायोना बियार लोंबा देहाया बेखाय माने दैफ्राव धाराबो दुगैयो माने थाङो आरो ना बेयावनो माने लावो आरो मानसिफोरा बेनि अनगायैबो लोगोफोर दाखालि सानथाम जाबाय निउसआ माने साब्रै सुबुं गोमानाया बर' सानै एसामिस सानै अरुणाचल प्रदेशआव थ' जोबोद दुखु नांदों खोनाना माने बिसोरबो इउटुबारमोननो खिन्थु आङो नागिरदोंमोन खिन्थु आं मोनासै दै थ' नोंथांमोना माने बिथांमोननि चेनेलनि लिंकखौ मोन्दोंब्ला आंनियाव वाट्सआप आंनियाव लोगोफोर फेसबुकाव सेन्ड खालामबानो जाबाय दे आंनिया गोरबो खुंगुर फेसबुकाव नोंथांमोना सेन्ड खालामबानो जाबाय आरो ना ओमफ्राय आंनि मटिभा बिथांमोनखौ मेबि टार्निंफोराव मोनसे ट्राकफोरा सौदों आरो ना जेराव बिथांमोना माने थादोजां आरो ना माने ज' साइड होनाय टाइमावनो ट्राकफोरा आनकन्ट्रल जानानै सौख्लायलांदो बायदि आं मोनथिदो आं माने आंनि जेनेबा साननाय आरो बे लोगोफोर बिदि जानो हागौ आरो ना नङाबा लोगोफोर गिलिदोबालाय गिलिदो साब्रैबो माने गिलिनांगौ नङा होमबा बे नङाबा माया मोनसे बेलेग गाज्रि खामानिनि आखाइ थानो हागौ आरो ना बिदि माने साब्रैबो जे गोग्लैदों साब्रैबो थैजों बिदि माने इम्पसिबल आरो ना माने माया सोरबा गोलैदों माने लोगोआ गेलेदों लोगोआ बासायदों माने सानै गेलेगोन बिदि जायो आरो ना खिन्थु साब्रैबो गेलेदों बिदि जेनेबा बेलेग माबा आरो लोगोफोर एसे सानजाथाव आरो ना बाथ्राया थ' लोगोफोर बाय दा वे थ' बिराद दुखु नांदों बिदि माने जों इउटुबार नङा होमबा लोगोफोर जेनेबा बोरै मोननाङो आरो ना थ' लोगोफोर बाय दा वे दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आरो ना ओमफ्राय जास्ट मोननैसो आं निउस आपडेट होबाय थ' निउसआबो लेटेस्ट नङा साननैफोर जाबाय आरो ना थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै माबा मोनसे आं दानिया लोगोफोर मोनफ्रोम ब्लगनि गेजेरजोंनो मोनफा मोनफा निउस जेनेबा जाय इम्परटेन्ट नोंथांमोन निउस लेटेस्ट निउस नोंथांमोन लाबोनो नाजागोन आरो ना थ' लोगोफोर स्टे टिउन थ' नेक्स्ट भिडिअ लोगोफोर लोगो मोनसै थ' दिनखा बाय बाय